Tangshelo Shibajola Hangor Kobza, Sutarmura Hatiwa Kwtal Hatinok Fiogori Zaka Amsene Lokoroni Bagai, Panda Faimanjaka, Narwai Okra and Chitronjon Deborma, MDC Umashankor Deborma, Bisramgunjo Shabzun ni Chairman Churon Deborma, Sutarmura ADC Blesni Chairman Samoje Deborma, by Chairman Okari Kubuni Adonro, Pandamo Panja Fenero, Risa Kantiwe Lamsholamani Logi Logi. Musamong Tati Mushungun Vishingti, Panda Jengirizaka, Yagolo Fitara Sui, Hatinok Fiogorika, Manjak Fene Narwai. Asani Pandamo Kokma to Ribuskango Fai Chitronjon Deborma Shaka, Hatinok Saramzamo Rangbaika, Kok Brisisa Rashai, Basi Bri Shairang, De Hatinok, Katalo, Shebrizaka, Koroksi, Banya Kanerno. Motebu Shaka, Baniyani Bishinti Chini, Jamong, Kanmong, Mukomono Motangi, Nargi Mano, Haine Bugino, Banyabo Kayanango Hine, Kokshaka, Auri Logologi, Borungi Bishinti Shebok Mana Wansukushimi, Porina, Wansuya Wui, Banya Kainabagibo, Rung Sirmabagi Kokshaka. ADC जे जेडियू वेस्टनि तलाव सुतारमुरा आमचाय ते अरो साबजेडियू अफिसबो दङ आमोनि बिसिंथि ख्लायै जे मार्केट स्टल नामजाकमानि आबोनि इंखा 41,54,000 रां सुबाय जाखारो ताय खरक ची मरगरगनो अरो स्टल बागजाखा जों खाख्लायो अमोनि बिसिंथि ख्लाय सिनि जे बानिया ख्लायनाय रक मरक खासलां बसारि बानिया ख्लायनाय ताय ओ आमसायो बानिया ख्लायमानि बिसिंथि तायबो सिनि बरकनि बिसिंगो इकोनॉमिक डेवलपमेंट नाय सिनि बरकबो खासलां बसानाय बानिया ख्लायमानि बिसिंथि ताय बुइनि जागाव जों सागनो फोरमायनाय आं सामानि हायनो थासिंगो बानिया ख्लायजागिया हंखाय सिनि कानमुं जुमुं चामुं बेबा कमरै थांनाय ओ बानियानि बिसिंथि ख्लाय सिनि कानमुं चामुं तंमानि रगनबो जों बानियावो खिचनै आबनो बानिया मा ख्लायनाय गायसे चामुं कानमुं बेबा तंनाय अमोनि बागै आं बेबाक सिनि हास्तेनि सिनि बररगनो कबंनानि मुसुंगो लेखा रुंनि साख्रि ख्लायनायनि बागै सिमिया सेबुकनानि बागै सिमिया लेखा रुंनि बानिया उंनानि बागैबो बानियानि बिसिंथि ख्लायै जों सिनि दफानो सुबाय मानो तामनबे जे बरक बानिया ख्लायो बिनि बिसिंथि ख्लाय ताय गोबांमा बरक सुबा जागो ब फालका हंकाय बिनि आरो पायत लांगय ताय कमजागो बानिया ख्लायो बिनि खामाव तेसा ख्लायो बिनि खामाव तेसा ख्लायो अमते ख्लायमो ख्लायै गोबांमा बरकनो जों सुबाय मानो जे बानिया ख्लायनाय बिनि बानिया नगबो सिनि बरक रक सिनि चराय रक सामुं तांगै मानो सेबुक हंकाय चाकरि ख्लायका हंकाय सायसुंसे सेब मानो ताय खरकसा सुबनो सुबा मानो खरकसा सुबा खाय सुबाय मानो फिया खरकबा खरकसी न सुबा ओइमानिया आउन वगैनो आं साओ कबगनानि मुसुंगो जों जत्तनो चिनि बरगरक वानसुकदि बाहायग्लै जों बानिया ख्लायमान बानिया ख्लायनानि सेब नायथुंना नांगौ बानिया ख्लायनानि बागै पयलानि जिबिनो कोटि कोटि रां तियै नखरि आफानो बानिया ख्लायमानो गोबांमा बररक जों सायमानो अरक साना हंगाय ककतर हायनो थांगा धीरुभाई आम्बानी ताबुजा आम्बानी हि दंमानि बजेफोरु बानिया ख्लायो 15,000 रांसि तियै नखरु चिनि बिसिमगो अर दङ आं बुंखै मासानाय रतन जमातिया नरक बाक्सा सिनिना रतन जमातिया जे ब बानिया ख्लायमानि पयला ब ट्राकनि एसिस्टेन्ट ट्राक चालकनाय दंमानसे ब आसुकलै बानिया ख्लायका उलो हंगाय बिनि 25टा 30टा ट्राकनि बुवाग्रा बंखा अमते ख्लायनो कमलपुरनि रतन जमातियाखै सिलगाटिनि कमलपुरनि गुप्तधन देबबर्मा ताव ब थैगा समाचारखौ थैगोना बिनि रुंमानि एजुकेशन रुंमारि 7-8 डक्सिं खाना फिया ब कोटि कोटि रांनि मालिक नांगा ब कायसा बेमारनि बागै 46-47 इयार्स थैगा हायफानो ब कमलपुरनि ताय बहाय कोटि कोटि उदोंखा आं सायमिया बानिया ख्लायमानि बिसिंथि इंखा बिनि लगे जे इंजिनियर दंमानि इंजिनियर न मासो 1 लाख टाका ब बेतन थैमान सगा आउन बागै आनि कबुं तंनाय जत्त चिनि ताखुरनो
बानिया सोरुंबी मानिया खलायदी चिनि दखानाव सांख्लांबी हामो कमरय थांनाय बायजाकनो नांनाय फालजाकनो नांनाय चिनि जामुं हटेल रगम मान थांनो नांनाय मजदें मान थांनो नांनाय चाखै मान थांनो नांनाय मुइत्रु मान थांनो नांनाय मुइब्रक मान थांनो नांनाय हाइकेकसे निनि जामुं दंनाय ताबुक चिनि जामुं जों फातारो माने मान चिनि बरक गरि जागाव अंकाय थांबाय माइया आरो गैतामा वानजि मुइ सिमिसे मासावै फायौ तामुगै आरो चिनि बरक जानाय रंनि बागै जामुं ब चिनि बरकनि उंनि हांगे जाया हांगाय बरगो खालायखामु जों बाय थांसे फाललाया चिनि जामुं न जों बाय थांसे फालिया वाहान सिमिसे फालजागौ वाहान के बरगो साखा हांगे वाहाननि दाम ताबुक 400 টাকা 450 টাকা 420 টাকা आंलायखा जों जामानि सिमिबाय उंनिया बय बसाखा आबो गाहामको फिया बानिया खायमानि बिसिंतिसे दफा बिनि सामु बिनि वानसुकु बिनि कानमु बेबा जावै थांनाय आं कायसा नरनो सानानि मुसुंगो अरो जे आसुक तंनाय रंनि बिसिंगो ताबुक जे पाइ तंनाय रं जों तो पायोब्लेना जों खैवानसुगो सर रां सिमी छापगै मानु रां स्नामै मानु सरकार मुसुं खायनो रां स्नामका हंकाय सरकार बो लागायना नांला खामो ओ हायुं गनांगै पृथिबी गनांगै सरकार बाय सरकार लागायना लायो ओ कागजनि रांनो स्नाम हंकाय सरकार बो लागायना नांला खामो सरकार लागाय मानाव मुसुं खाखायनो रां छापगै मानिया रां बाहेक्लाय ताबुक चिनि हातियो बकुबाङो तै बाबिसबखाखौ बिश्रामगुन्ज साबजुननि चेयरमेन सुरम देवन मासाखा तिप्रासरक बानिया गाहामके खायनानि रिंयानि बगिनो अमहायके उगलग क्लाइतंगो रोंसिरंगै परिवै पाइके हायनो सेबक हिनमां हिमलाय तंलायो हायनो बगिनो तिप्रासा खदानि सिक्लारंनो बानियानि बिसिंति रां आजिना बगै कयमुं नारखा बिसिंति सारा दुनिया पिनजांनानि एकतो बानिया तामनो हिन जों रमै मेने कारणे तिनि असुबजाक रोगजाक आबाद बागै सिनि सिक्ला सालायरक लेखा सोरंगै पाइखांगोन बेकारनि गुरि दं फियाबा बेकारनि गुरि ता दं ताखुरक तै बुकुरक आं 2013 30,000 টাকা बाय आं बिजनेस खायो 30,000 টাকা बाय बिजनेस खायै ताबो आं ओ 2021 आं सामा नोंमा बादुइनो 35 लाख टाकानि मालिक गै दं आं जागाव ताबो आबो संसानि बरक बाक्साबो सिया ताउ के बायना खायनानि थाखाय कष्ट खायनानि नांगौ किसा कष्ट खायै सामुं खायखांके आ सामुंनि बथाय मानो आबानि बागै ताखोक्तै बुखुरा साकिरनि सिमि तार तुक्लायसिदि बिजनेस खायै दाति गोनांनानि बागै वानसक लायदि जों तास हेलेरदि जों तिनि अर बायना खायनानि नक थाइरोमानि बा अ नक थाइमान बिसिंतै जों दाति कुसुगो बासानानि बागै वानसकनानि तो आबानि बिसिङाव बायना खायमान बिसिंतै सिनि बुसाबुति रंनो सिक्का डेभलप खायनानि बागै वानसकनानि उंखौ ताइताम सानाय ताखोक्तै बुखुरा जों फादि याक बा याक रमलायै बायरानि माल लगनो नाहालायै जों अ जागा डाइरेक्ट बायना खायनानि बागै जों मा वानसकलायनाय आबानि बागैनि हनो थानसा अ थानसानि बिसिंतै फातारहानि माल तुबै मानाय जों अ जागा सिनि बरनो सेब साब्रै मानाय अबनि बिसिंनिनो सिनि तै लामा करे जों अमनि बिसिंतै सालङै पासानाय असक जरतै और 10 हस्टल जाखातिनि 10 हस्टल और बायना खायनाखौ त बरनि मुसुंतै बाक्सा तंगो समस बा जामान मानि थक रक फालनाय बाक्सारि फालनाय बाक्सा बा खुटुं फालनाय अमहाय तंनाय हेके आबनो बरक जे चाहिदा अंग अबनो बरकबो खायन होना आं आशा खायो हायबानो जों बरनो सिनि साबजुनाल हयते नुंगै बरनो जों क्लास माने फोरोंपिनाय ताम खाके हामनाय हामिया जोंआबो शेयार खायै फोरोंगै जाते डेभलपमेन्ट दाति कुजो कानानि बागै बरनो ति सानानि बागै सिनि दायित्व तंग दायित्व जखन चंजा जोंआबो वानसगै दं अमंखा सुनतामुरा हाति रमैनारना नांनाय बिजनेस खायनानि गाय जराव तिनि हाजिबो जे सिनि एमडिसि साइक्लांमानि हाय नोंजों दुकान खलका हंकाय आ दुकानो
সময় মতো খলম দিন সময় মতো ফিয়ক দিন সালসা যদি লেট কে ফিয়ক কাহাঙ্কাই তাই নিনা কাস্টমার নিনারক খাইলা আবো ওয়ান সপ্তাহে নাঙা তিনি বারাই খন কাহাঙ্কাই বারাইয়া শুধু গোয়াল সিনি kelaya আর জায়গা গোবাং না আলো kelaya আর যদি তো সিনানি নাঙা না আবো কি ওয়ান সপ্তাহে বিশ্লেষণ অবনা নাঙাই শুধু নংরি তুগান সিমি নাই জগাকা আর ফালসি মাই কে বাগে সংসার চলিনাই আম থাকে গোবাং মানে সামনে তংনা নাঙাই তিনি আং যদি বিজনেস খাইজাবো 5 বছর বছর লাখ টাকা গাড়ি সাকামনাও না মুন্ডুনার দিনর খাইছে আং শুধু আর জায়গা ওয়াহান তোহান সিমি খালে জমিয়া হা হা বন এই গোড়া বিভিন্ন মানুষ খালে দিনে আঙরা 35 লক্ষ টাকা মালিক আং বাদ হয় দিনে মাগের নয় নং সঙ্গ সাবাস খালাই খুলি বক্সাই মানুষ কিন্তু তিনি আং হিসাব করে দিখাঙ্কায় তিনি আমার জায়গা মানলা খাবো আবরি বাগৈ নরম যখন চেখা আং সাপুনাই নরম যদি জরাও বুদ্ধি খারি তঙ্গা ফাইদি সিনি সাব জোনাল डेभेलपमेन्ट अफिसार दङ सिनि साब जुनालाव फाइदे जों सालायै बाहागे बिजनेस खायनायनि लामा जों बुंलायानो सिनि ताबो सिनि लामा तानजायखौ आ लामा तानै सिनि गारि थाङै मालगर गुबै खायमानाय जा आ फाय साबुं जों थांनानै नांनाय जों जेबो बायसानि लायनानै नांया जों ताबो अजराव वालायानि बुलायानि कुनु दरकार गैयै वानसा गुरुसा सुका मुनि होननानै गबा करेसो बिजनेस खायनायनि थाखा हांखाय जों जत्त बरनो दुइसे अ बिजनेस जों साक्सेस खायनायनि नांनाय काटुंताय बुंनो जों जागा वाननि लताना जिले थुरुंनो बताना जिले सिक्कामनो बताना जिले जत्तनो दंनानै नांनाय शुधु खुंबार साबाय बा 17 मंगल बाय सिबिनाय खुंत्रां सुंगाके आ खुंबतां कोनदिनो मोसाया पदरे पद खुंरैनाय खुंत्रां खायजाकेसे आ खुंमोसांगो मासनि 2 तारिख सुतारमुरा बाजाराव जे चिनि सुतारमुरा पाराव जे बानिया दোकान तानजाखा अ दোकानो 10टा दङ मुत थानाय बसर कायसा जरातैनो अ दোकान संजाजांमानि तिनि 2021 दোकान पाइखा तिनि 2 आगस्ट 2 तारिख जतनो फाइमानजा फैखा तिनि सार सरनचं तिनि सार चित्त सार तिनि एमडीसी तिनि उमाकान्त सार चं तिनि गोबांमा दङ तै बुं साइमाले बंनि बर जतन दङ तिनि सुतारमुरा बर जरा समय मूल्यवान समय खिबिनाय तिनि अ बानिया दোकान बर तिनि Kwtal babe khulogir faijaka je Kwtal babe khulogir faima bara tini 10 jona jara baniya khlainai Kwtal rok bongnang ang asa khlayo bongno borok kahamke no baniya khlainai bongni poribano sustoke tlangi thangi manan hnai te chino parano naithoke songsa hoinai baniya khlainai omahke bumung kochugo kasari manan hnai ang asa khlayo omahke ang local ne hunginai te omahke teibo kahamke khlaina bagai chino jara local dogani tongai no bongno bang sogi jutarana bagai chini sar songrongno koinai te chingno je chia borok Kwtal taw baniya khlaina rok bongno saijorna bagai bongno phrengna bagai bahake chini baniya khlaina ching advance thangi mana boskhang agui mana te bunyara thangi paina nange jatke chini o Sutarmura no joto manino man thangnai jatke borokno din loginai kodongma din tonginai kahamke rei thanginai je chini je nangmani manai chini o lukelo bebangno no pura khlaina bagai bongnang uigo asa khlaya bor pura khlaina nei asa saino ang Sutarmura ekjon local exservice hemonto debroma angarono ani kokno pairi chini borokno ama bara ama kisha bara dadino doijo sara dadino tamna nuno na joli jagai thamsi tungdagai pai ini oro dalan mangir saka Wangkul, orang mana kita sama kita masuk. Tunggu aja masuk ini. Agar tebo sanai, tebo paniak kaimanai, tebo dunia orang, biasa mereka rujin kaimanai. Askal juga, akhirnya batak tongsenai kau dia, akhirnya nama asal lehungnya, akhirnya corona agar kau tu bisa ungui biasa balik jelas tongtongan. Norok saya jokti, norok tebo দোকান খাইনানে মাংস কাকাই চিনি এদিসিনি কতর সিনাই জোকনাই মন্ত্রী রক দङ जों अफिसार कतर दङ जोंनि आगाव काहां परामर्श